आं माबा बुंनांगौ दं मास मोनसे सिगांनि खोथा आं रेप फ्रीस्टाइल खनदोंमोन लामायाव सासे मानसिया खोनानानै बुंबाय मा गान जाखो बेलाय सुरबो गैया गोदोनि मानसि नालाय बिसोर मिन्थिया खोनाफेराखै बिदि गानखौ बुजिनाय नङा बिसोर बेखौ फाग्ला जाबाय नामा सानगोन नोंसोर आंखौ सोरनिबा पेरेन्टसा बुंदों फिसालाफोरखौ मानसि गाज्रिफ्रासो खनो बिदि गानखौ आंनि गाना गाज्रि नामा फिसालाफोरनि सिगाङाव गाज्रि होनना खिथानो आंनि गानखौ You gotta be kidding me आं सानो नोंसोर आल्ला सानो नाथाय आं आल्ला सानो नोंसोर मा सानो बिनिफ्राय बांसिन आं सानो जानो हागौ खामानियाव आंनिफ्राय बांसिन रोङो बे होनबा बुं माबायदिथो खनजानो लुबैयो नोंसोर आंखौ गोदो गोदायनि मानसि नुयो नामा नायनानै आंखौ गोदोनि साननायाव गोदो नांला नोंसिनि खर' माथायाव थाला मारिनानै दाला सम मोननायावनो सोलायनानै ला गोदान सोलोंनो नाजा ओमफ्राय गुबुन मानसिफोरजों दा थगायजा सोर बुङो थांखियानो गैया आंनि जिउआव आंसो मिन्थिगौ मासेबां दुखु दं आंनि जिउआव माबायदिथो खनजानो लुबैयो नोंसोर आंखौ हा गोसथोलायनायनि सुर बोलायनानै खननांगौ नामा आं That will be so boring खोनासं रेप गान खननायानो आंनि सर' नोंसोर अफाय नुनो आंनि गोसो सिंनि खोथाखौ आं ओरैनो थास्लायस्लाय माबा मोनसेथ' खालामदों But I'm not criminal सासे हिनजावसा गथ' लोगोनि न' खाथिनि गाबनानै फैनानै आंनि मोखाङाव नायनानै बुंबाय बाबाया जौ लोंनानै न'आव फैनानै बुगासिनो दं आइखौ आं बिराद रागा जोंबाय गोसो सिङाव हमथाहैबाय बेखौ जों बुवाखै बुजायना दोनबाय बिफाखौ बुबाबो बुफिनगौमोन जों गैयाबा बिमाखौ बे नोंगौ बिदि मेरला गथ'फोर दं जोंनि जायगायाव दुखु खस्थ' थानांगौ न'खराव साननानै नायनाय आं मारै सिरि थानो आंनि बर'फ्रा बिदिनो जोबलांगोन नामा मानसिफोरखौ सोलायहोआबा एखमबा सानो आं मारै फोसाबनो हागोन नाथाय बिदिखौ रावबो फोसाबनो हाया गाव गावनि साननायखौ सोलायहोआबा मानसिफ्रा लाजियोसो बिदिखौ खननो मानसिफ्रा लाजियोसो खोन्थानानै फोसाबनो बेफोरबायदिनि फिसानि थांखिफ्रा आस'खान्दा एखमबा आर'ज बियो बिसोरनि न'खरनि सान्थिनि थाखाय समाजनि मोजांनि साफा जानायनि थाखायसो बेफोरबायदि गानखौ लिरो दे दाना बुंदो मारै बुंनो हाखो बेफोरबायदि गानखौ मानसि गाज्रिफ्रासो खनो बेफोरबायदि दुखु मोननाय मानसिफ्रा आंनि गानखौ खोनाबा गोसोखौ गोरा मोनो I'm trying to help those people दाख्लैसो फ्लाइअभाराव सासे लोगो आंखौ बुंदों नों हारसिंनो गला नोंजों रावबो हाला आखायाल' आंना गाज्रि नाथाय अख्राङा मासेबां गुवार एसेबां गुवार बिखा नोंसोर आंखौ मा सानो बेखौ लानानै आं गिया आं मिथिगौ आं गाज्रि खामानि खालामाखै आं मिथिगौ आं नंखायखौबो बुङाखै आं नुनानै सिरिबो थानो सानाखै आं हारसिंबो थाखा फैसा खामायनानै आलो गोजोन थानो सानाखै आं बिदिनो खनबाय थागोन नोंसोर मोजां मोनदामोन नोंसिनि खोथा आं लारायो नोंगौ खोथा सोरबा खिथालाय स्टुडिअ'खौ अबाव दं आंनो खोन्था आं मेरला खोनाबाय नुबाय लामा सामायाव दुखु खस्थ' खोथाफोरखौ लारायनाय नाथाय रावबो हेफाजाब होग्रा गैया हारसिंसो नों दा जालि लेभेलाव खिथानाङा नोंनि जालि लेभेलखौ नों मासि गोबाव जानो सानदों बिफा बिमानि थाखाखौ आंना ओंखाम गोमाया फोरोंदासा नों आंखौ लेक्सार दा होफै नों आंखौ आंनि साननायजों दा जुजि So better don't compare to my energy मानो मानसिफ्रा जौ लोंनायनि गोसथोलायनायनि गानल' लिरो बेफोरबायदि गानखौ खोनासंनानै उन्दैफ्रा सोलोंजोब्बाय उन्दैयावनो गोसथोलायनानै हिनजाव लाजोब्बाय उन्दैयावनो जौ लोंनानै मदारु जाजोब्बाय गाव गावनि थांखिखौ सौहैला गोनांफ्रा गैयिफोरखौ नायसनला मिथिबाय बे बुहुमाव रावबो मोननो गोनां मोन्थायखौ ओरैनो जासिया आंनि नोंनि जानानै जासिनानैबो होफैया नोंना दिनै माबा खामानि दंबा ओरैनो